अमा फिसिनानै बोसोराव 4निफ्राय 5 लाख रां आरजिदों जनायनि सासे सुबुङा गुबुन आदबजों अमा फिसिदों। अमा फिसिनानै जिउआव जाफुंसारदों नब कुमार मिलिया। सोर बे नब कुमार मिलिया? फै जों नायनानै मिन्थिनानै लानि। जाय समाव आसामनि गोबां लाइमोन आरो हाबा जानाय सुबुंफ्रा खामानि नागिरनानै गुबुन रायजोआव आगान सुरदों। बेबायदि समावनो जरायनि गालि बर' बालिनि सानै हौवा हिन्जावा दिन्थिदों गावसोरखौ जाफुंसारनाय। 2017 मायथाइयाव 2500 रांनि गिबियाव फार्म खुलिजेननानै जागायजेनदोंमोन अमा फिसिनायखौ। नाथाय दा बोसोराव 4निफ्राय 5 लाखनि बांसिन रां आरजिनो हायो। मख'नो गोनांदि बर' बालिनि थागिबि नब कुमार मिलि आरो बिनि बिसि जितुकी मिलि सानैबो हौवा हिन्जाव सरकारि साख्रिखौ लामा नायालासिनो न'निनो दखरसे हायाव अमा फार्म खुलिनानै गावनि आरो नखरखौ फिसिनानै जिउआव जाफुंसारदों। फोरमायनो गोनांदि बिथां मिलिनि नखराव जाय सुबुङा अमा लांनो फैयो बे सुबुंनो अमाजों लोगोसे गावसोरनि गोथार सिजों लोगोसे बिफां फुलि फांसे हरफायो। फै जों बे समाव मिन्थिनानै लानि जनायनिफ्राय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि गौतम बसुमतारीनि गेजेरजों। नमस्कार, मोर नाम नब कुमार मिली। मैं 2017 चনৰ পৰাই গাহৰি ফাৰ্মত জড়িত হৈ আছো আৰু বিশেষভাৱে মই পুঁজি বুলিবলৈ মোৰ হাতত মাত্ৰ 2500 টকাই আছিলে। সেই 2500 টকাৰে 3টা গাহৰি কিনি আৰম্ভ কৰিলোঁ। সেই সময়ত হয়তো গাহৰি পোৱালিৰ দাম কম দাম আছিলে, 500 টকা আছিলে আৰু সেই সময়ত মই তেনেধৰণে 3টা গাহৰিৰ পৰা আৰম্ভ কৰি তাৰ নেক্সটত মই এটা কথা ধন্যবাদ দিব লাগিব যে নৰ্থ ইষ্ট স্মল ফাইনেন্স বেংক জোনাই শাখা ব্ৰাঞ্চত তেখেতলোকৰ পৰা 29,000 টকা ঋণ লৈ সেই ঋণেৰে আৰম্ভ কৰি আজি পৰ্যন্ত মই বছৰেকত কমেও 4 পৰা 5 লাখ টকা উপাৰ্জন কৰি আছো। এনে কিমান মান এবছৰত ব্যয় হৈ গাহৰি ফাৰ্ম কৰিবলৈ? এবছৰত কমেও মোৰ গাহৰিটো মোৰ ফাৰ্মত কমেও 1,30,000-35,000 মান খৰচা হয় আৰু এতিয়া কিমান গাহৰি আছে? এতিয়া বৰ্তমান মোৰ 29ৰ পৰা 30টা মান হ'ব গাহৰি। এতিয়া এনে জীৱন জীৱিকা হিচাপে কেৱল মাত্ৰ গাহৰি ফাৰ্ম নে অন্যৰ পৰা উপাৰ্জন হয় আপোনাৰ? মোৰ বিশেষভাৱে মোৰ বিশেষ বুলিবলৈ গাহৰি ফাৰ্মে হয়। সৰু সুৰাৰ লগতে সৰু সুৰা বিজনেছো কৰোঁ। গাহৰিৰ দ্বাৰাই আপুনি আপোনাৰ পৰিয়ালক পোহপাল দি আছে? হয়, মোৰ গাহৰিৰ দ্বাৰা পোহপালন দি আছে আজি পৰ্যন্ত। কিবা চৰকাৰ বা কিবা বিভাগীয় কৰ্তৃপক্ষৰ পৰা কিবা সাহায্য পাইছে নেকি পোহপালনৰ বাবে? তেনেকুৱা সাহায্য বৰ্তমানলৈকে পোৱা নাই। সাহায্য বুলিবলৈ মই সেইটো নৰ্থ ইষ্ট স্মল ফাইনেন্স বেংকৰ পৰাই ঋণ লোৱাটোৱে হয়। এতিয়ালৈকে বৰ্তমান চৰকাৰৰ পৰা একো পোৱা নাই। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1,000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1,500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।